गणेश शनि, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग। हाँ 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 भाई लोग मुझे भी सपोर्ट करो। ठीक है, मैं भी आपको सपोर्ट करेगा, जरूर करेगा आपको। हमको भी करके आप कमेंट छोड़ के आइए, मैं आपको जरूर करेगा। मेरा वीडियो में आप कमेंट छोड़ के आइए, मैं जरूर आपको बैक करेगा। ओके। मिस नैना, शबनम, शबनम जी आप हमको कमेंट छोड़ के आइए, मैं जरूर आपको करेगा। कमेंट छोड़ के आइए। ब्लू देना है आपको? एक सेकंड। हाँ दिया है। हाँ, आपको भी दे रहा हूँ मैं, अभी जाके दे रहा हूँ मैं अभी। ओके। सिर्फ हमको अभी नहीं देने नहीं सका अभी। आप सिर्फ हमको कमेंट छोड़ के आइए। ओके। हाँ ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है, होगा, होगा, होगा। अभी मैं दे रहा हूँ आपको, देखता हूँ। ओके। शबनम जी, मैं आपका 27 है ना? अभी मैं दे रहा हूँ। सिर्फ मैं हाई लिख के देता हूँ। ओके।
मुझे भी लाइव आना अभी 50 होना चाहिए। हाँ हाँ, आपको 50 होना चाहिए, फिर आप लाइव में आ सकते हैं। आपका 27 है ना? मैं अभी दे रहा हूँ। ओके, अभी 28 हो गया। सिर्फ मैं हाई लेके देता। ओके। क्या हुआ? ट्वेंटी एट, 29, 29 हो गया आपका। ओके, 29। डायरेक्ट 30 करके देता हूँ आपको। आपका देखो, मैं 30 करके दिया। 30 हो गया आपका। 30 हो गया। आपका 30 हो गया। शबनम, आपने कितना किया? आपने कितना किया है? मैं खुद ही आपको 3 टू दिया है अभी। तीन, तीन दिया है। 27 में था आपका। 27 था, मैं और 3 दिया ना, 30 हो गया। थैंक यू, थैंक यू, थैंक यू। ऐसे आते रहो मेरे लाइव में। आप मिलते रहेगा। थोड़ा बाद में तो मेरे पास बहुत दोस्त आते रहे हैं, आए। आपकी लाइफ में लॉन्ग नहीं आती क्या? कौन सा लॉन्ग नहीं आता है? हाँ, मैं तो लॉन्ग ही देता हूँ। आपकी लाइफ में लॉन्ग नहीं आती क्या? कौन सा लाइफ में, कौन सा मैं लाइफ तो लॉन्ग ही देता हूँ। नैना जी, कहाँ की रहने वाले हो आप? मिस नैना शबनम, कहाँ के रहने वाले हो?
गुड मर्निं रावबो गैयाखै उन्दुलाबायबायसो आं। गुड मर्निं गुड मर्निं। बोरै दं सानसोरां? सानसोरां बोरै दं? खबर सबर बोरै? गुड मर्निं उनावखि रावबो गैयैखायसो उन्दुबाय थादों आं। सिखारथ' सिखारथ' आं सिखारखानाय साहा पानिफोर लोंबाय नामा? साहा पानिफोर लोंबाय नामा होनदां गैया जोंनाथ' नै रावबो सिखाराखै। दिनै सानदे जाबायना ओंखायनो रावबो सिखाराखै। लोंथ'वाखै न' दे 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 थिगानो दं लासै लोंदो। दिनै बोथोराबो मोजांथार माने गुसु आरामथार आरो मैया अखा हाबाय नालाय ओंखायनो दिनै बोथोरा बारा मोजां बारा गाज्रि नङा आरो गुसु आराम।
नङाबाथ' गरमजोंनो माने बबाव थागोन बबाव मागोन फुङावबासो एसे थांनो नागिरलायो। हरनि एकथानिफ्राय होबाय आं। हरनि एकथानिफ्राय आंखौबो दासो सिखारदों आंबो दे नोंबो दासो सिखारदों। हरनि एकथायाव अन खालामबाय आं माबाखौ मबाइलखौ हरनि एकथायाव अन खालामनानै एकदम सारिथासोआव अफ खालामलायबाय। आरो दसे थानानै नै दा होफिनबावबाय आं थाब जाथारथोंसै साननानै आरो होफिनबावबाय नै लाइभ बिदि आरो दा एसेबां हायो दसे होबावसै। बिराद जारला। जासिगोन दे नोंना बारा नांथ'ला औ नांनायाथ' बारा गोबाव गैखाथारला आङो जेनेबा थेवब्लाबो एसे थाब जाजानो लुबैनानै होगासिनो दं आरो 98ल'सो नांखासिगौमोन आंनो 98 दा नै दिनै दा हराव होनायजों मथा मथि 30सो थांनो हागौ खोमा। मानसियानो गैयाना अबसे मानसियानो गैखाथारा। हराव फरेनारफोर सानैसो हाबफैदोंमोन बिदि आरो बारा नांला नांनायालाय खमसे खम दा दिनै 30खौनो हमबाय आं 30बा मथा मथि 60सो थाबावगोननो हमदो 60 बा साननै नांबावगोन आरो आंनो बाराद्राय फुंथाराव मानसिफ्रा फैनो नागिरा आरो फुङाव नङाबा समखौ मोना जारलासो दालायाव बानानै खुगा रुजु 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 फैलायबाय दुखारो दावथु गावदों दावथु गावदों दावथु गावदों आंखौबो मालाय साना नोंखौबो मालाय साना
मोजां गाज्रिजों रायजो जागोन आं मोननांगौ बेनो सवारि उनिसना Kalayo manana kukaro joro suku kusu kuhamu sana kukaro kuhamu. हे बियो मोखांखौ नुजानो नागिरा ओरैबायदि फाग्लिसो दावरावसो जायो मोखां खोन्थानो नागिरबा खामानि गैया मोखां खोन्थाबाथाय दावरावसो जानो नागिरो बिराद जारलासो ओंखायनो दरखार गैया मोखां सोखां खोन्थाबाय थादां आदसा नांलायनायसो जायो मोखां खोन्थाबा लाजियो माने बे माबाखौनो मोजां मोना बियो बिदि बे आइदियाखौनो मोजां मोना बियो बे आयदायाव गैखाथारा अथ' बेरायफाबाय बहाबा बहाबा आंजों होमबाबो खेबसेबो माबायाव केमेरायाव फैनो नागिरा फैनो नागिराबानो फैखाथारा ओंखायनो दरखार गैया आंबो खोन्थाला आंनि बे प्रफाइलसआवनो दं माथो माबायाव ओइ आंनि बे इउटुब चेनेलनि बे फार्स्ट प्रफाइलावनो दं माथो नमाजिनि फट'आ आंनि बे फार्स्ट खेवजेनबानो नुयोना बेयावनो दङ कलकातायाव थांदोंमोन आरो जों बे समाव बे माबादों बे खेबनाय आरो बेयो दे खेव खेवदो दे खेवनांगौ आंबो बिदिनो खालामनांसिगोन र' न'आवनो मोनसे दखान खेवनानै माबा मोनसे खालामनांसिगोनदां जेन'बा आरो दा नङालै देनांफोर बोराया सिखाराखै दाबो मालाय बेहा दखाननि नङा खोमा नोंनि फालानि खोमा माबाया दखाना मालाय ओंखायनो बेहा बारा मोदोमाव नाङा
ओंखाम संनो हो होमबालाय बेखौ। आंबो बारा गोबाव होखाला लाइभखौ। मोनसे जायगायाव थांगोन जों माबायाव मा होनो मोनसे बाजार फिसा दङ बेयाव थांगोन आरो जों। माबा अमानि आदार नांगौनो माबा मा होनो गुन्दै बेखौ लायनो थांगोन जों मिलाव। गामि जायगायाव आरो टाउनाव नङा एसे गामि जायगायाव थांगोन 7थासोआव थांसै नामा बेनिफ्राय हनै दा नोमबाजैया माबा अमानि आदार बानायगासिनो दं। मा होनो थास' रुगासिनो